साख्रि मोनखानायबासो गारि गिदिरबा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांगोन होननानै बिदिबा लोगोफोर नोंथांमोना आरो 29 तारिखआव जे एग्जाम दङ एडिआरइनि ग्रेड 3 नि सोर सोरनाव बबेयाव दङ कमेन्टआव खिथाहर ओमफ्राय लोगोफोर आंनाथ' मा होनो जेब्लायबो गोजानावल' फैयो आरो थांनाय खेबसेनियावबो जि गोजानाव ओमफ्राय दाबो जा गोजानाव फरायनायाथ' आङो फरायाखैयानो जेबो फरायाखै ओरैनो हैनो होननानै एक्सपिरियेन्स लानो होननानै थांबाय आरो लासिंसिं मेगन खिथाबावो आङो थेवबो शेयार खालामबाय आरो नोंथांमोनजों मा लाजिदोंना बेखौलाय फरायाखै नालाय फरायाखै हाया नालाय हाया आरो माथोना थेवबो मा होनो एग्जाम हैना नायबा एसे एक्सपिरियेन्स मोनो आरो आं खेबसेबो बिदि साख्रिनि बिदि एग्जाम लिरफेराखैमोन आरो ओमफ्राय थांनाय खेबसेयावनो आं एसेबाबो एक्सपिरियेन्स मोनबाय आरो जेनेबा बेबायदि आसामनि माने आसाम लेभेलनि मा होनो गभर्नमेन्ट जबाव मा सिस्टेमनि कुइसनफोर फैयो जेनेबा आसामनिल' नङा सबफ्रावनो मा सिस्टेमनि माबायदि कुइसनफोर फैयो बेफोरखौ आं मिथिबाय आरो मानो होनबा नोङो जुदि लिरथाराबा बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो लोगोफोर आङो सिगाङाव सिन'नेम ओमफ्राय एन्ट'नेम होननाया मा बुस्थु बेखौ मिथियानोमोन आरो जेनेबा जोंथ' सिगांफ्राव जा हाइ स्कुलफ्राव माफ्राव लिरबोदों बेखौथ' जोङो अपोजिट वार्ड ओमफ्राय सिमिलार बिदि होननानैसो लिरबोनो मोन्दोंमोन ना आं सिन'नेम एन्ट'नेम होनलायनाय बिदिथ' मोनाखैमोन ना थ' बेनो आरो लोगोफोर ओमफ्राय होथावबा माने एक्सपिरियेन्स मोनो आरो खिबाजानि दा नङाबाबो नेक्स्ट बोसोराव बबेबा मोनसेयाव मोननो हागौ बेबायदि आरो जुदि नों नाजायोबाथ' मोनखागोनखा अबभियासलि ओमफ्राय आङो बांद्राय गोसो होआ आरो मानसिया एसे अलसियाबो नालाय फरायनायाव ओमफ्राय आरो आंना बेबो आरो मोनसे दाथ' फिसाजोआबो उन्दैखा नालाय ओंखायनो दाथ' आं जेनेबा साख्रिफोर बाहेराफ्रावफोर मावबायबायनांगौबाबो गथ'फ्रा एसे देरबावनांगौ बायदि मोनो आरो आङो ओंखायनो बांद्राय गोसो होआखै आं मिथिया उनफ्रावबा मोनगोन मोना खाफालावबो गैगोन ना गैया आंनि साननायखौ फोरमायना होबाय आरो नोंथांमोननो ओमफ्राय आङो लास्ट टाइमाव एग्जाम हैनो थांनाया बेखौहाय भिडिअ क्लिप लादोंमोन आरो ओमफ्राय आगारनाय जायाखै बेखौहाय नोंथांमोननो ससे शेयार खालामनोसै आरो आङो इन्टारेस्टबो नांदोंमोन आरोना भिडिअ खालामनो माने थांनायाव बाइक खेबबाय आरोना बाइक स्कुटि बांसिनानो बाइक स्कुटि मानो होनबा साख्रिसो नागिरनो थांदों नालाय साख्रि मोनखानायबासो गारि गिदिरबा साख्रियानो नागिरदोंसोबा मोनथ'वाखैबा ओंखायनो बांसिनानो बाइक स्कुटि आरो ओमफ्राय लोगोफोर एबारथ' गस्ला आखाइ गोलावबो गाननो मोनलायानो माथो आखाइ खान्दासो गानलायनांगौनो बोथोरफ्रा थान्दाबाथ' मानसिफ्रा एसे जेनेबा गारिफोर सालायनायफ्राव माफ्राव एसे आखाइ गोलाव गस्ला गाननो लुबैयोना ओमफ्राय जुदि वेदारा अखा हाबाय थाबाथ' दिगदारसो जागोन थांनायफ्रानो ना बाइक स्कुटिफोरजों थांनाया रेनकट गानलांनांगोन थेवबो एसे गोजांनाय मोनबावोसो ना आरो दै बथल लानो मोनगोन होनदों आरो एबारनिया नायखाबाय खोमा नोंथांमोना मा मा लानांगौ मा मा लानाङा जोंहाथ' बर'फोरनिया दख'ना गाननाया दिगदार जाथारोना मा होनो गस्लाफोर गानबा एसे साबसिन जानाय बायदि मोनो आरो आं ओमफ्राय दख'नाफोर गानबाथाय एसे जुबुर जायोना ओमफ्राय ओरैबाबो बिसोरथ' चेकिं खालामजोबखायो खालामनाया ओमफ्राय अब्लाबो दख'ना गानबा एसे आनकमफर्टेबोल मोनो आरो आङो एसे माने गस्ला गानबा एसे साबसिन जानाय बायदि मोनो आरो ना स्रा ओमफ्राय लोगोफोर बिदिबा सोरबाफोर जुदि रनसाइटाम नब'दया स्कुलाव हैनो गोनांफोर दंबा आंनाव कमेन्टआव खिथाहर दे लोगो मोनबाय एग्जाम हैनो थांनोसै लोगोफोर नायनोसै आं बेसेबांखिनिखौ देखायनो हायो ओरैनोथ' सिङाव हाबबाथाय मबाइल आरि लानो मोनखाया गासिबो गालांजोबखानांगोन आं दिन्थिलांसै आरो नायलांबाय थादों होनबा नोंथांमोना भिडिअखौ
नै लोगोफोर जोङो दायो थांगासिनो ओमफ्राय नै बाइकआ लारि लारि लोगो मोनहांबायानो ओरैबो बाइक ओरैबो बाइक आरो नै बेथिंजायबो थांनायफ्रा थांगासिनो आरो बै फारसे लामाथिंबो जि थांगासिनो आरो लोगोफोर जि बाइकआनो बाइक स्कुटियानो स्कुटि नायलाय लामाया बहुद इन्ट्रेस्ट मोनांदों आरोना लोगोफोर लामाखौ माने मा ट्रेभेल खालामनो आरो बाइकखे बाइक स्कुटिखे स्कुटि गारि लारि लारिनो नै नुलांबाय थागोन आरो नोंथांमोना लामायाव बाइकआनो बाइक बैथिंजायनिफ्रायबो थांगासिनो दे ओइथिं मोनसे फारसे लामाथिं नाहरबाबो नुगोन नोंसोरो ओइथिंजायनिफ्रायबो जि थांगासिनो आरो बाइकआनो बाइक ओमफ्राय जोङो नै आइनुदि ब्रिज मोनबायमोन नै गारियानो बाइकआनो बाइक लामा मोनसे बाइक आरो थ्रु सौहैजासिम बाइकखे बाइक फाइनालि सफैबाय नै लोगोफोर आंनि लकेसनाव बे जाहैबाय बेंटल कलेज सफैबाय नै लोगोफोर मानसिया बांद्राय जाथ'वाखैमोन आरो आङो बांद्राय लाइन गोलाव थाङाखै आरो लोगोफोर बिनिफ्राय नै लोगोफोर जोङो एग्जाम गनानै बेक जाफिनबाय आरो रिटार्न जाफिनबाय न'नि फारसे नायदो लोगोफोर बेसेबा गारियानो गारि लाइन आरो चापागुरि साइडआव बिराद ट्राफिकमोन आरो नै जा बुरजा ट्राफिक माने ट्राफिक जाम जाखादों आरो गारि गिदिरफोर लाङोबा बांसिन खस्थ' बा दिगदारसिनसो जायो आरो थाब सफैनो नागिरा मानो होनबा बिराद ट्राफिक जायोना ओंखायनो ओमफ्राय प्लास बाइकजोंबा नोङो सौसा एरखा फैनो हायो आरो खिन्थु गारि गिदिरजोंबा फैनो हाया आरो लोगोफोर ओंखायनो जोङो बाइकजोंसो मा होनो स्कुटिजोंसो थांखादों आरो बिदि होननानैनो माला न' सहैगोन होननानै जि आथुर माने बिराद टेनसन जाबायमोन आरो आङो बे टाइमावहाय बेबायदि ट्राफिक जानाय टाइमाव मानो होनबा आङो फिसाजोखौ दोननानै थांदोंना न'आवहाय ओमफ्राय ओजों सानसे माने थाहैनाय जायोना ओंखायनो माने माला सहैगोन माला फिसाजोजों थाहैनो मोनगोन जेनेबा बिदि जादों आरो उनावहाय ओमफ्राय बिदिनो दसे टाइमनि उनाव ट्राफिक जामा लासैनो खमायलांबाय आरो ओमफ्राय बे ससेखौ बारनानैहाय जेला चापागुरि बारो होमबा आरामसे लामाया फ्रि जाबाय आरो लोगोफोर आरामसे फैनानै ओमफ्राय थाब सफैदों आरो जोङो सफैनायालाय ओमफ्राय नेक्स्टनियावसो गाबोननियावसो बेसे माला लामाया बेसे गोजान आं मिन्थिया आरो थांफेराखै नालाय आङो रनसाइटामाव ओमफ्राय थांना नायबासो मिन्थिगोन शेयार खालामगोन नोंथांमोनजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय